लान्च टाइम मा ओंख्रि बिबु बिथै हा अमा बिबु बिथै ओमफ्राय नारजिजोंहाय मोजां बिमा फान्थाव आलु लाब्रा हालदै बाथोन ओंखाम आरो फुलकबि आलु बे बिलाय माथो फुलकबि आलु लाब्रा मैयानि दिनैनि बिबु बिथै जानोसै एबार जाग्राफ्रालाय ओइ हाजिरा मावग्रा फैद' खाना खायगा नै दंफां बिगुर सैनानै दिनै जेबो गैया अमा बिबुजोंसो मोनजासिगोन बरिया